Nói sao sẽ bên thay mà burai खारसिगोन बुरै खारसिगोन दायो 2026 गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै 2025 गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय रंजानायजों जोंनि खेला होदों मण्डलिनि बोराय बुरै गथ'फोर रंजा खुसि लोगोफोर दान्दिसे नायलांनो खारबाय Nói sao sẽ bên thay mà Đi ra sao sẽ bên thay mà Phát sau nữa Las Biskut खाफालाव लानायनि नै बिस्कुट खाफालाव लानायनि आबैनिया नै खाफालाव लाजेनबाय नै बा नै खाफालि बिस्कुटखौ खुगायाव लाबोना जानांगौ बिसोरो नै नै आबैयाबो जानायसो माइदांनिया एसे जाथाव दे थाथावदि Start. सिख्लाफोर खारसिगोन नै Udah Sirita pas tangnaysa Sirita Sirita Basumatari pas tangbai Blessy second Sirita Karbeta Lasi karbeta to Dijire nanga Daye दै बोरि खेला होनो नागिरदों नै दै बोरि खेला ओमफ्राय बाटला दै ने नोंसोर गानाया हा बाटला दै दे जाबाय दा बानायला थाइदे था औ बिदिनो दे
माखासे जासमिनफोर थाफादो जाबाय दा दै हा दै हा हा ओरै माथो बाखांनाय बादिनिलाय ओइ बै गोरलै गोरलै थाथों दै हा दै हा दै दै दे रेडि हा दै हा दै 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 gila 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 deh ready ha lo panai दै ha दै दै सानै थांबावबाय सानै deh ready